Mahatma Gandhi statue. लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय दिनै जोङो लैथो सेराव बेरायनो थांनायदो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला आलाया इनि टुपिखौ गानगासिनो सान्दुं हामजानो दिना जोंहा सफैबाय लोगोफोर दुगैनोसै जोङो नै लोगोफोर जोङो लैथो सेराव सफैबाय आरो ओमफ्राय बालायाबो जि गुदुंखा ब्रद ब्रद आंहा साम' नागिरनि र' हाय र' ओइ माथो मोखो खिथिनि दा जोङो ओइ नै इसोर खानाया बिराद गोजोनदो आरो मोसालाबायबाय ओमफ्राय नै माथो फाय नोगो माथो फैसन ओइ नै आंहा साम' नागिरनि दुगैनो लुगैसोबाय आं ओइ नै गासिबो दैया नै दैया नै इमान मोजां बरिया नांदो आरो एकदमबारे गुसु दैयाबो खारगासिनो मालाय दैयाव गेलेदो इमान मोजां नै इमान मोजांखा दैया गुसु रिउ रिउ नुहुरखाया नै Jointi, baru kamu deh mana? Mo장 Aduh, kecil homna. Lihat Boya mo장 nang Boro. Bonita boro. Lu ada kasar. Ke Matu. Gede. Sasai. Situ. Grup foto lah ya Bar. Nah, logofoto जोङो chơi cho thằng này bay đi na hot. Nambah.
माबायदि नांदो गाइसफोर माबा लोगोफोर नै बिथाङानो जोंना गाइदा टुरिस्ट गाइड मोखांखौ नुवाखै बा DSP भिडिअ बानायनाय सेल्फि स्टिकजों सैथो nama ada nanti Gaham nangdो बेसे गाहाम मा होनोमोन गोबाब नांदो लैथोनि दैयाव गेलेबायना गेलेबायबो सोलाबायबो आच्छा माबायदि नांदो सोलायनानै गोबाब नांदो गोबाब मानो गोबाब जायो सागरनि दैया सागरनि दैया गोदै नङाना ओंखायनो गोबाब जायो मा गोदै नांदो फैनानै wonderful Are you enjoy there? Are you enjoy there? yeah very much Thank you. what the cup in the polle ya no photo Tamil illa your color is see yes ಈ ಕಲಗ the Mahatma Gandhi statue illa polle is the ಅಪ್ಪ ಉಯಿರಗಿದೆ ಹೌದು ಹಬ್ಬ ಇಲ್ಲ Sir, are you enjoy there? How feel you coming like that? Fantastic. नांदो गाहाम नांदो नायनानै बे बारफोरा जोबोर समायना बार बारदों जों मानो फैदों मा जायगायाव फैदों बेखौ खिथाब्रा पन्डिचेरियाव फैदों जोङो साउथ जन कालचार सेन्टारनि लिंहरनायाव जोङो प्रग्राम खालामनो फैदों थेंक इउ मोजाङै नायदो लाइक खालामदो शेयार खालामदो नै गासैबो दैयाव दुगैयाखै दैयाव दा गेलेना फैजोब्बाय जों मन्दिराव खुलुमना फैना आरो दा दै नायनो फैदों आरो सागोराव ओमफ्राय दा जों थांनोसै हाबसोजोबना जोंनि सायाव गासैबो नै बिथिङो मार्केट आरो मा फानदो जों नायलांनोसै इयाव नांगौ जिनिस आङो मुखुता मोनबा लांगोन माला गुफुरा दङ भुनिता माबाया माला गुफुरा दङ ओइ नै गुफुरा बेलेग दखन न' लाइ जोजाबो फानो दे इखो लाना थांग्रा गैयानो ओइलाय गोलाव दखन मोजां मोसानायाव लानो थाखाय बेयाव देलायग्रा फाननाय गोजा आरो गासैयावबो माबा इसोर रं खारनाय नङामोन जां जों थांनोसै दा गासैबो आंनाथ' खख्लाया हुब्लाजोब्बाय फैबाय जोङो बेरायना फैनानै
अ सोनाखानि दा ओंखामबो जाबोखानोसै आरो दायो मोनामोनायाव खालामदों नाय जयनोसै ओमफ्राय लांगा दखना गानदो दा दै सोनोसै लोंनोसै नै जोङो रुम सफैबाय दा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाय